थाखाय दिनै जोबोद माने गोजोननायनि दिन मानोना गोलाव सम 12 बोसोरनिबो बारा जाबाय टाउन कमिटिनि जों फुल प्लेजेड जों दिनैसिमहालागै दाफुंनो हायाखैमोन टाउनखौ मोनसे समाव घोषणा खालामखांनायनि उनाव माने जोङो आसाम सरकारनिफ्राय जिखिनि माने फर्मेलिटि दंमोन बेखिनिखौ जों मावफुंनो हायैयाव गोबाव सम थानांदों आरो दिनै थेवबाबो जोङो फुल प्लेजेड जोङो दिनै माने मुसलपुर टाउन कमिटिखौ गठन खालामनो हाबाय दिनै मोनसे अफिस लानायनि बेयाव मोनसे प्रग्राम सोलिगासिनो दङ आरो बेजोंनो जोङो दिनैनि उनाव जों गासैबो ज' जानानै मुसलपुर टाउनखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि नामाव जोङो गोबां थांखि लादों बेफोरनिनो गिबि थांखिनि बिथोराव जोङो अडिटोरियाम हल जोंहा जिहेतु मुसलपुर टाउन हिसाबै मोनसे अडिटोरियाम हल नांगौ बेयो गोबाव समनिफ्रायनो आधुरा जानानै दंमोन बेखौबो बे बोसोरावनो जों मावफुंनो थांगासिनो दङ आरो टाउननि गेजेराव मोनसे कालचारेल कमप्लेक्स दङ बेखौबो बे बोसोरावनो मावफुंनो थांगासिनो दङ बेनि बादैबो आसाम सरकारा जोंनो जेब्ला टाउन जोंनि जि टाउन प्लेनिं कमिटिनि जि जोंहा बेवहाय जों जिखिनि गठन खालामबाय बिथांमोननो 5 कोटि रां होनायनि खोथा बुंदों आरो बिटिसि सरकारनिफ्राय नैबे बाजेटआव 2 कोटि रां होनानै मुसलपुर टाउनखौ जौगाखांथाय खामानि मावनो थाखाय सुबिदा होनो नागिरदों आरोखि दा बे मोनसे बिराद गिदिर जेंना थांनाय सरकारा जोंनि मुसलपुर टाउनाव थानाय जि माने ड्रेन बे ड्रेनखौ हाफ डाउन खालामनानै दोनदों कमप्लिट जायाखै बे जोंनि थांखि बे ड्रेनखौ जोङो नैबे जोंनि अफिसनिफ्राय मिउनिसिपालिटि जोंनि बर्डनिफ्राय जोङो मावनो आखायाव लागासिनो दङ आरो जोंनि मुसलपुर टाउननि गेजेरजों मोननै दैमा बोहैलांदों आरो बै टाउननि गेजेरजों थांनाय दैमाखौ जों प्रटेक्शननि खामानि जोंनि नैबे अफिसनिफ्राय जों मावनो थांगासिनो दङ बेबायदिनो गोबां माने आसनि जोंनि मुसलपुर टाउननि जि लामा बे लामायाबो माने फिसाद्राय जादों बेखौबो फुवारनायनि जों थांखि लादों आरो बायलेन लामा जोंहा गोबां बायलेन लामा दङ फिसा हाबदेरनाय लामा बे लामाफोरखौ जोङो बे बारनिफ्रायनो फैगौ 3 बोसोराव गोबां खामानि मावनानै मुसलपुरनि रायजो राजानो जों खामानि मावना होनो हागोन होननानै आसाबादि आरोखि सोलोंथाइनि फसंथानखौ नायब्ला जों मुसलपुराव नांगौ बायदि सोलोंथाइनि फसंथानखौ जों नुनो मोनाखै बेयाव बिगियाननिबो जि मोनसे माबा गैया आयदा गैया बे बेलायाव सारा सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांनो थाखाय नोंथांमोना माबायदि थांखि लादों अलरेडि आसाम सरकारा दाख्लैसो माखासे कलेज माखासेखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय आरो बे बाराव साइन्सनि जि स्ट्रिम बेखौबो बे बाराव नैबे फैगौ जि माने गरमनि जि माने बाजेट सेसन जि माने एसेम्बलि जागोन बेवहाय उत्थापन जागोन गोबां स्कुलखौ आरोबाव बे बाराव माने प्रभिन्सियेलाइज खालामनायनि कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि आयदाखौ लानाय जादों आरो बे बारावनो थांनाय बाराव जों मुसलपुरखौ आंहा आसा जोंनि मुसलपुर कलेजखौ जों अलरेडि प्रभिन्सियेलाइज खालामनो हाबाय होननानै आंहा फोथायनाय दङ आरो गोबां बेबायदिनो स्कुलफोर दङ फैगौ नैबे बोसोरावनो मुसलपुर टाउननि गेजेराव मुसलपुर जि हाइ स्कुल दङ बेवहाय 3 कोटि रां होनानै जों बेखौ मोनसे माने मडेल मोनसे हाइ स्कुल मोनसे बानायनो थांगासिनो दङ बेबायदि गोबां थांखिजों जों मुसलपुरखौ फोसाबनायनि खामानि मावनो सानदों थांगासिनो दं आरोखि दा नोगोर जानाय लोगो लोगोनो मोनसे गेस्ट हाउसनि गोनांथि दं दा बे हिसाबै बेखौ लुफुंनायनि राहाफोर लानाय जादों जायगा एसे आगोलावसो जोंनि आसामनि मन्त्रि उर्खाव बर' बिथाङा बुंलांदों जे आसामनि गासैबो मिउनिसिपालिटि बर्ड अफिसखौ साबगा हामगा खालामनायनि थाखाय आसाम सरकारा रां होनो आवगायगासिनो दङ बेखायनो जों मिजिंथिदों जोंबो बे माने जि माने आसाम सरकारनि जि सुबिदा जि जोंनि अफिस लुफुंनायनि जि सुबिदा बेखौ जों मोननो हागोन होननानै आसा खालामदों आरोखि